बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। मोनसे दुखुनांथाव खौरां। चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलाव थानाय 1 नं सामो दैसा गामिनि थागिबि एन्जेल नार्जारिनि बिसि रिता बर' नार्जारिया बहाबा खारखोमानानै दं। फिसाया फोरमायनाय बादिब्ला रिता नार्जारिया 26 जुलाइ समबार खालिनिफ्रायनो खारखोमानानै दं। बे सानखालि फुंनि 8 रिंगासोआव न'निफ्राय सान्थिपुर बाजाराव बेंक एकाउन्ट खुलिनो होनना ओंखारबोदोंमोन। नाथाय बै साननिफ्रायनो न'आव फैफिनासै रिता बर' नार्जारिया। जोंनिथ' गामिया 1 नम्बर सामुदिसा। ओमफ्राय जानायाथ' गथना जेबो जायाखैमोन। हिन्जावा दाखाल समबाराव एकाउन्ट खुलिनो होननानै फैदोंमोन। बे समावनो मानसिया गैया, गोमानानै दङ। दा बे मानसिखौ नागिरदोंमोन आरो। ओमफ्राय आंथ' मैगंसो नागिरनो थांदोंमोन। बे समावनो बियो एकाउन्ट खुलिनो होननानै फैदोंमोन। बे एकाउन्ट खुलिनो फैनायावनो बियो मानसिया गोमानानै दङ। दा सोरबाफोर बबेबाफोर लोगो मोनोब्ला इसोरसो हेफाजाब होनो हागोन। 5 बोसोर जाबायमोन। ओमफ्राय जोंहा फिसाला दङ सासे 4 बोसोरनि। बेखौ खांनो थाखाय रावबो गैया दा। बिसिनि मुङा रिता नार्जारि। बिनि थागिबिया फुराना गावनि बिमा बिफानि न'आ कुसुं दैसामोन। न'खरावथ' जेबो प्रब्लेम गैया। आंथ' जेबो मोनथियानो मानि थाखाय थांदों। जेबोथ' प्रब्लेम जायाखै। आंथ' बेखौ रायाखैबो बुवाखैबो दिनैसिमाव। बेयो जुदि गाव गोसो जानानै फैफिनोब्ला आं बेखौ रायलायनायनि गेजेरजों आं बोजबफिनगोन आरो। बुलाय सोलायनि जेबो माबा गैया। आंनि आन्दाजावथ' खामानि मावनो थांदों होनदों। दा बबेया सैथो बेखौ जेबो बुंनो हाया आरो। आं बेखौ सोरबाफोर नुयोब्ला रायजो राजानि सिगाङाव बजबनानै लाफिनो होननानै आं सानदों आरो। बे गथना गामियारिथ' आं 1 नम्बर बुरैझारिनिसो। ओमफ्राय बियो बे सेंग्राया आंनि बिनानावनि फिसाला। ओमफ्राय 1 नम्बर सामुदैसायाव खामियो बियो। ओमफ्राय दा बिराद दुखु गोनांनि खोथा। खारन माने जाहोन गैयालाबानो बिहामजोफ्रा सोरनि बमब्रायनायजों खारलांखो, सोरजों खारलांखो बेखौ दा जों आननन्थ' मिथिनाय गैया। अननानै दा बिनि सायाव आं रायजो राजाफोरखौ आं खावलायो, सोरबाफोर नुयोब्ला बा मोनथियोब्ला अननानै बे फन नाम्बार कन्टेक्ट लानानै जोंनिसिम जगाजग लाब्ला मोजां जागौ नामा। खारन दा दस्रा न'खराव रावबो गैया। फिखुनजो सासेबान, बिमाबो गैले, बिफाबो गैले। दा बिनि थाखाय आं रायजो राजाफोरनाव अनसायो। बेखौथ' जों मिन्थिस्लाबले। खिन्थु दा बर'हाय जों दा थांनानै सोंहैदों। माने जेबो समायसां गैया। खारन गावनि गोसो जानानैसो बेखौ जों बाहेरायाव थांदों होननानै जों मिथिदों। बेखौ मोनबोफिनोब्लाथ' बहुद गोजोननि खोथा। जों माबा मोनसे रायलायनायनि गेजेरजोंनो सलुसनखौ जों फोजोबगोन, समस्याफोरखौ जों समाधान खालामगोन। अननानै जाय बिहामजो जायो बेबो आंखौ मोजाङै सिनायखायो। जेन' माने बे ससियेल मिडियायाव बा इउटुबाव नुहुरबायोब्ला अननानै जोंनि मोखांखौ नायनानैब्लाबो एसे फैफिनोब्ला गाहाम जागौ नामा, जों बेखौ खावसायदों आरो। दा बिहामजोआ फैफिनोब्ला जों मोजाङै बजबना लाफिनगोन। बेखौहाय जों जेबो दाङाबाजि गैया, बुलाय सोलाय गैया। बेफोरनि थाखायहाय जोंनो रिक्स लागोन।